Good morning guys. Dini जाय आङो फिरसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय नोंथांमोननिसिम। दिनै आङोहाय नै मोनसे जायगायाव दंफैयो। आङो बिनि सिगाङावहाय आङो भिडिअखौहाय बानायबोनो हायाखै आरो ना लोगोफोर। दा आङो नै मोनसे हटेलाव दंफैयो। जों बबे जायगायाव दङ? जों शिलंआव दंफैयो आरो ना लोगोफोर। शिलंआव दंफैयो। दा जों नै फुंनि 8 PM जाबाय। जों ओरैबायदि गुसु ओमफ्राय मोखां थोखां सुखांबाय आरोखि ना। ओरैबायदि गुसुआनो सालायजोबखायो मोदोमा अयथासार गुसु। दा नै आं ब्लेंकेटसो जोमनानै दंगासिनो। ओरैबायदि गुसु। बेरायनोसै जोङो दा नास्ता पानि जानानै 9टासोआव ओंखारलांनोसै जों। थ' बिदिबा लोगोफोर आंनि भिडिअ'आवहाय मा जालांबाय थायो नोंथांमोनहा नायलांदो। आरो बिदिनो आंनि भिडिअखौबो इन्ट्रेस्ट होनानै नाय आरो ना लोगोफोर। स्किप खालामनानै नायनो नाङा लोगोफोर दे। अके। नै दा जोङो देलायखांजोब्बाय रेडि जाखांजोब्बाय। ओमफ्राय नै जों दा थांनोसै बेरायहैनोसैलाय लोगोफोर। जों हटेलखौ बाय बाय खालामबाय। फिसा फिसौफ्राबो देलायजोबखांबाय आरो। लोगोना जाबाय थांबाय नै मालाय लोगोआ। फैदो मबाइल एसे थांग्रोजोब्बाय। सान्दुं दुंबाय नै जि आरामनो। जों बबे जायगायाव बेरायो नोंथांमोननो आं खोन्थालांबाय थानोसै। बबे जायगायाव जों सोरखिहैगोन नोंथांमोनहाबो लोगोसे आंजोंहाय नायलांफाबाय थादो। मा होनो लोगोफोर? थ' बिदिबा आरोना जोंनि हटेल थानाय एरिया बेयो मिथिबाय। नैबे बिल्डिंआव थादों जों। नैबावबो दं। जोंना गारिया बिगा लाबोरै हिसाब खिथाब खालामनांगोन ओरै बेगाव। जोंनि हटेलावहाय एसे नास्ता पानि जानानै थांसै आरो ना। भारा हटेलनि बिल सिलफोरखौबो बानायनानै लांखानोसै आरो जों ना ओंखारलांनोसै। ओमफ्राय बेलेग हटेलाव जोङो चेन्ज खालामनानै थानोसै दायोहाय। दा नै जों हटेलाव फैबाय बेहाय। लोगोफ्रा रेडि जिरायनानै दंखायो माथो। हाय बोलो हाय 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 बोल kalba हाय बोल हाय लोगोफोर नास्ताया लाबोबायमोन। फोरसा जाखांजोब्बायानो नै माथो। जाखांजोबनो नङा जादों आरो जादों नै नायाबो हो खानायदों? बे फाग्लि माबा हराखैनो बुंहराखैनो। बेखौ बाल हेसो पुरा। बिसिनानो लाय बिसिनाव चलो सर दे ठीक है बस। नै माबा नास्ता जानाया नास्तायाव खानायदें मोनजोबनानै आं मुगैनानै जायासै। ओरैबायदि आं मुगैनो ओंखारथारो बिराद खानायदें होनबाथाय। ओमफ्राय आंबो आखायसुनो सोर गुसु दै हरलाय आंनो एसे। जों दा गारियाव गाखोबाय नै ओंखायनो खोमसि खोमलाव जाजोब्बाय। एसे सान्दुं ओंखारबोबाय। ओमफ्राय नै हटेलनि बिलखौहाय जों लाना फैबाय। बेसेबां जाखो जानाय लोंनायनि सालु खालामबायानो। सालु खालामबाय गारिया खारबाय नै जोंना। नै ड्राइभारा जोंना। ड्राइभार हेल' हाय। सालु जाहांबाय। नै दा जोङो सुरुबात खालामबाय। अबेहाय थांजेननो नागिरदों? चिरापुन्जियावहाय बेरायहैनोसै आरो ना। नै माबा फानलाबायो बेहाय। गोसोबायदि माखौ बायनो सोर माखौ पसन्द जादों लानो हागोन नै। बेबायदि ड्रेस गाननानै मालाय फट'
लादों मालाय ने थलवार लालायलायनानै ओंखारलांसै जोङो दा नै लोगोफोर ओमफ्राय भिडिअ'हा गोलाव जागोन दे लोगोफोर ओरैनो वाटारफला दैया ज्राव ज्राव गाबगासिनो बेयावथ' मा दङ जेबो माबायानो बारा गैया बिराद टाइम वेस्ट खालामना नै मोजाङै खार नै मोजाङै खार गुसुनो थागोन बेहाय खोमसि खोमलावनो नै गाहायावसो वाटारफलनि माबाया हाय धीरे धीरे उतर ना गुसुथार लोगोफोर जानो फैसै गुसुआ थांला जोङो लोगोफोर नै गाहायथारावसो थांनांगौ ओंखारलांनांगौ गथ' गथाय लानानै दिगदार जागोन ना थुदो जाबाय आरो गोबां नायबावनांगौ दंबावो फैदो मोनसे जायगायावनो थाबाय थाबा जायाना बायदि मानसि बेरायफैखादों आरोखि ना लोगोफोर नै गाहायावबो मानसि नै गोजौआवबो थांदों फैदों आरो ना लोगोफोर निउ इयारनि क्रिसमासनि बेरायफैदों मालाय जानो थांनायाव ओंखारलांबाय गाखोनायाव नोगोर मेंफिनबाय आंखौ गालांबाय दाना आंखौ गालांबाय दै गांबाय आरोखि ना दैया बथलसेयावनो 40 थाखा ओमफ्राय बेहाय जेबो एमआरपि टेमआरपि गैया ज' मोनजायो बेखौनो दाम होनलाबायो आरो ना ओरैबायदि माने बिसोरो टुरिस्टजोंसो जायो नालाय ओंखायनो दामफ्रा गोसा जाजोबो ओरैबायदि जि मेंबाय थाबायनानैबो थांखो बिसोरो आयौ गोरलै गथ'फ्रा हनै जुलासो गेलेहैबाय गथ'फ्रा नुवाखै नाय माबायदि गोलैगोन दे मामि नोंबो दे आदि आंखौल'सो नोङो नै दा जों गारियाव गाखोफिनलायबाय ओमफ्राय नै थांनोसैलाय आरोबाव मोनसे जायगायाव बेरायहैबावनोसै चिरापुन्जियावनो आरो लोगोफोर थांबाय मोनसे जायगाखौ बेरायना फैखांलायबाय नै जाथिलाय हाजोनि बारजों हाजोनि अन्थायाव मोसानो हायला हुइला लामाया नै लोगोफोर आयु गासिबो खेंख्रा खेंख्रिनो नै ओरैजाय जंगल गोजा गासिबो ओमफ्राय नै बेहाय प्लेन जाफैबाय आरो ना लोगोफोर जायगाया बेहाय दा शिलं पिक ना मा होनो शिलं पिक ना केबलरि बेयाव फैदों आरोखि जोङो दा बेहाय जोङो दा थांनोसै मा होनो एयारपर्टआव थांगोन आरोखि ना लोगोफोर आइडि निखाल सिङावहाय केमेरा खेबनो मोनानो लोगोफोर नै दा बेहाय जों थांसिगोन आरो ना हाबसिगोन जों नायनो हाबाय नै ओरैजाय नायनो हागोन नै लोगोफोर जि मोजां नुखायोना नै बे जायगायाव बेरायखांबाय नै जों लोगोफोर नै ओरैबायदि मोजां नुखायोना जायगाया लोगोफोर बेरायनो फैदो निउ इयारनि बयबो
जि मानसि जाखादों नै निउ इयारनि बेरायफैदों मालाय ओरैबायदि ओरैजाहाय जाग्रा लोंग्रा दंजोबो गोसोबायदि हा ओइहाय जोंगोलियाव आयु बेबा फोथाराव फटक लानो लिंहरबावबाय आंखौ हनै लोगोआ आय ओरै फै सेरापुन्जिनि लामा बे नाय लोगोफोर जोंना नै ड्राइभारा जि इन्ट्रेस्ट जाखादों हाय नै इन्ट्रेस्ट लाफाबाय सेंग्रा गथ'सो शादी अभी क्या ये जल्दी दाढ़ी के साथ दाढ़ी तो आता है ना शादी शादी किया तो दाढ़ी आता है सारी किया था अभी तो बहुत एंजॉय करना है फिर शादी करना है बोल्डर फ्रानै जा गिदिर का बोल्डर क्या खाएगा नै हाजो मोजां नुखायो सैथिबो हाजोखौ मोजां नुखायोना नै जुखाम फानदों जा गरम गरम जानोबा ना हरनोनो हाया गाहायाव गियो आंहा जिनो थांनोनो हाया आङो ओमफ्राय नै ओरैबायदि गुसु जायगायाबो ओमफ्राय मा आङो ओंखामखौनो हाथारलाना लोगोफोर ओमफ्राय जुखाम जानोसै आङो सावनाय जानोसै आङो नै लोगोफोर मोनसेयावनो ये कितना है एक में कितना है 50 रुपीस ते एक ही एक बनाना ठीक है हाँ एक गोरादार गोरा ज़्यादा टाइट है यार ड्राइवर इंटरेस्ट का भिडिअ'आहाय बिराद गोलाव जागोन दे नायदे लोगोफोर दे स्किप खालामालासिनो फैबाय नै जों लोगोफोर दा सेरापुन्जियाव पार्किंआ नालाय खैथासार बेरायफैखादों हाय सैथिबो मानसिफोरा बबे बबे जायगानि फैदों मिथिनोनो मोनला बोरै बोरै थांगोन फालाय ओइ लिमोनद्रा जागोन मोजाङै खार नै दै थफा गोलैदों दन्दरसि गिदिरसि आजाव खोमसिथार नै लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर नायनानै लाखा नोंसोरबो फै बेरायनो कितना ठंडा है ना मिंलाय लायो माथो
बिमा बे मेंलायलायथारो माथो आयौ नैबे सिङावसो फट' खेबजागौमोन आं Okay. Dondoro hapai je ni berai dondoro. Ay, kurang nak kalah macam lay. Ay, Papa, macam ni sampai. Diri si ada nanti ke? Ayo, tu, ini. Kan ya? Montayanai नै माबायदि सुंथानायसो नै बियो सुंथानाय बायदि नुलायो खोमसिनो Andera kayam रहेगा जा गोजौथार खोमसि थारना गाहायनिफ्राय गोजौआव दावखोफिनो ओइ मोजाङै दे नै दा स्रां मोनफैफिनलायलायबाय ना गोजौआव सौफैबाय नै दा गाहायाव गोलैलांबाथाय सेस मानसिफ्रा ओइ नै वाटारफला गाहायाव नाहर लोगोफोर नै नायनानै लाखा नोंसोरबो फै बेरायफै एसेबां मोजां चला dice otro dice ya que te quiero cái dầu đi phải nói đi cứ lấy vào đây này rồi lấy vào đây ra hài 가하이 탔네 시리아 그리간데 라사이 와우 에이 리아지 뭐장 가하이 섹시블 누비라이드도 하겠네 뭐장 가 थांनानै थांफिनसै आरो ना बे जायगानिफ्राय आरो गुबुन दाबसे जायगायाव जों बेरायहैबावनोसैलाय थ' गाइस बिदिबा लोगोसे आरो थांफाबावदो आंजों आङो भिडिअखौहाय एसेयावनो बेखौ दोनथ'नोसै नेक्स्ट 2 पार्टआव नायदो लोगोफोर मा होनो लोगोफोर बिराद मेंबाय आरो ना बेरायनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो आं फोजोबनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा नोंसोरो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो अके लोगोफोर अननानै सापर्ट खालामदो आंखौबो बिराद मेहनत खालामनांगौ जायोना लोगोफोर ब्लग बानायनायाबो एसेबां आसान नङा स' गाइस बिदिबा आंखौहाय सापर्ट होलायदो मा होनो लोगोफोर नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो हमफिनसिगोन एसेयावनो आं फोजोबसै लोगोफोर भिडिअखौ बाय बाय